गिबियावनो नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आरो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों जोंनि नैबे BTCआवबो BPF जों BJP जों लोगो नांनानैसो सरकारखौ दामारसिगोन नामा आं बेखौ नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो नागिरदों। मानो होनोबा दायो नैबे BPF दोलोआ BJP नि सासे MCLA बिजित गोरान नार्जारि बिथांखौ BTC नि डिपुटि स्पिकार हिसाबै एपइन्टमेन्ट खालामनो नागिरबाय आरो नैबे जोंहा नभेम्बर मासाव लेजिस्लेटिभ एसेम्बलि जानो थांगासिनो दङ नैबे BTC नि। दा बेवहाय बिथांमोना डिपुटि स्पिकार हिसाबै नैबे BJP नि MCLA बिजित गोरान नार्जारि बिथांखौ एपइन्ट खालामनो थांगासिनो दङ। दा नोंथांमोना बे बाथ्राखौ खोनानाय लोगो लोगो बेखौ नोंथांमोना सानखाबाय जानांगौ गमामायैनो जोंनि नैबे BTCआव BJP जों BPF जों लोगो नांनानैसो सरकारा जामारबाय होनना नोंथांमोना दायो सानखासिगोनखा आरो। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे खौरांखौ हरनो नागिरदों। आं खावलायदों बेनिखायनो बयबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांहोनानै। गिबियावनो आरोबाव मोनसे खावलायनाय थाग्रोबावबाय नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय होननानै। नोंथांमोना नायनो हागोन बे जाहैबाय जोंहा हाग्रामा महिलारि बिथांनि फेसबुक पेज। दा बिथाङा बेहाय लिरदों आरो नैबे गिबियावनोथ' BJP निफ्राय प्रप'जेला फैदों आरो दा बिनिफ्राय BPF दोलोआ दायो बे डिसिसनखौ लाबाय जानांगौ। दा बिथांमोना नैबे डिपुटि स्पिकारनि पस्टखौ BJP नि नैबे MCLA बिजित गोरान नार्जारि बिथांनो होनायनि बाथ्राखौ दायो बेहाय बुंबाय। दा बिथांमोना नैबे नभेम्बर मासाव जा लेजिस्लेटिभ एसेम्बलि जानो गोनां दङ दा बेवहाय बिथांमोना बेखौ एपइन्ट खालामसिगोन आरो बिजित गोरान नार्जारि बिथांखौ डिपुटि स्पिकार हिसाबै। दा बिनिफ्राय बाथ्राया बिसो जादों हाग्रामा महिलारि बिथाङा 28 जुन MCLA देरहाखांनायनि उनावबो मानि थाखाय नैबे BJP खौ लोगो लानांगौ जाखो मानि थाखाय NDA आव थानो नागिरदों जाखो दा बे नोंथांमोननियाव कुइसन जाखादों जानांगौ। दा बेफोरनि बागै आं नोंथांमोननिसिम माखासे बाथ्राखौ बुंहरनो सानदों दे। निस्सय बिथांमोना सिङाव रायलायबाय थादों बिथांमोना बोरै NDA आव फैनाय जागोन जाया बिनि बागै बिथांमोना रायलायबाय थादों बेखौथ' नोंथांमोना बयबो खौरां बिजोङाव मिथिना मोननो हाखादों। BPF जों BJP जों बिथांमोना रायलायगासिनो दङ सिङाव। दा बेहाय बाथ्राया बिसो आरो हाग्रामा महिलारि बिथाङा बेखौ बुंदोंमोन नालाय UPPLआ NDA आव थाबाथाय जोङो आउट होननानै बिथाङा बुंदोंमोन माने जोङो माबायाव थाया NDA आव थाया। नाथायबा UPPL खौ नोंथांमोना गिबियावनो मा खालामनांगोन आउट खालामनांगोन नैबे NDA निफ्राय अब्लासो जोङो नैबे BPFआ NDA एबा BJP जों थागोन होननानै बिथांमोना बुंबाय थादोंमोन। नाथायबा दाथ' नै UPPLआ BJP आवनो दङ एबा NDA आवनो दङ बिथांमोना आउट जाथ'वाखै। दा बेखिनियावनो बोरै BPF दोलोआ इन जाखो दायो बोरै NDA आव हाबनायनि बाथ्राया फैखो दा बेयो मोनसे साननो गोनां बाथ्रा जाहैबाय दे। नाथायबा आं बेखौसो सानदों आरो नैबे BJP पार्टिया हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा ओरैबायदि सालुवार माने जोंनि नैबे BTC नि जा इलेक्सन जानानै थांबाय दा बे इलेक्सनाव बिथांमोना गोसोबादि बबेयाव होनो गोसो बिथांमोना होनानै इलेक्सनखौ गेलेलांबाय गावसोर। बिथांमोना रावजोंबो एलायन्स जायालासिनो लोगो जायालासिनो बिथांमोना गोसोबादि इलेक्सन गेलेलांबाय BTC नि इलेक्सनाव। नाथायबा जा जोंनि नैबे फैबाय थानाय बोसोराव जा आसामनि एसेम्बलिनि इलेक्सन जानो थांगासिनो दङ MLA नि दा बे MLA नि इलेक्सनाव हाग्रामा महिलारि बिथाङा एबा नैबे BPF दोला BJP जों लोगो नांनानै सिटफोरखौ रानलायनानैसो इलेक्सनखौ गेलेगोन नामा? बेबादि गेलेयोबाथाय ओरैबादि गाज्रि जाखाबाय माने गाज्रिथ' होननानै बेखौ बुंनो नांला ओरैबादि माने सियान मानसि होननानै बुंनो नांसिगोन आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जुदि BPF दोलोआ BJP जों सिटखौ रानलायनानै नैबे BTC आव इलेक्सनखौ गेलेयोबा। आंथ' सानदों आरो जोंनि नैबे रिजनेल पार्टि जेरै UPPL BPF बिथांमोना 15 जन सिट दं नालाय जोंनि नैबे MLA नि सिटआ BTC आव दा बेवहाय 15 जनावबो गासिबो बिथांमोना हारसिङै गेलेनांगौ रावनोबो बिथांमोना एलायन्स खालामलायनानै बेबादि इलेक्सन गेलेनो नाङा एबा सिटखौ रानलायनानै गेलेनांगौनि खोथाखौनो बिथांमोना लाबोनो नाङा आं बेखौ सानो आरो। जुदि बेबादि रानलायनानै जुदि BPFआ एलायन्स जानानै BJP जों गेलेयोबाथाय ओरैबादि माने माबाखौ हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ ओरैबादि सालु मानसि होननानै बेखौ बुंनो नांगोन आरो। दा बेनिखायनो आं सानदों आरो बेबादि खालामनो नाङा UPPLआनो जा BPFआनो जा आं बेखौ सानदों गोहो गोरायै गासिबो जाहाथे रिजनेल पार्टिया 15था सिट दङ नालाय बे 15था सिटआवनो इन्डिपेन्डेन्टै माने गावसोर दोलानो 15था सिटआवबो गेलेजोबनांगौखौ आं हास्थायो आरो। दा जेखियानो जाया मानो दा माखासे बेहाय बिथांमोननि सिंफोराव माखासे बाथ्राफोर दंखायो बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय। मानो होनोबा दा बेखौबो बुंनो हाया हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो फैबाय थानाय जा नैबे फैगौ बोसोराव जा जोंहा इलेक्सन दङ फेब्रुवारि ना मार्च मासाव जागोन आरो दा बे इलेक्सनाव हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हारसिङैनो देरहानानै सरकारखौथ' खालामनो हाखाया बेयो माबा पसिबल नंखाया आरो। दा बेनिखायनो बिनि थाखाय एलायन्सखौ नांखागौ बिथाङा नैबे माबाया हिमन्त बिश्व शर्मानो एलायन्स नांखाथारगौ आरो। दा बेनिखायनो बिथाङा ओरैबायदि दायो सालु सोलिगोन आरो दाथ' गोबां प्रटेस्ट बायदिसिना सोलिगासिनो दङ आरो नैबे जुबिन गार्डनि थाखायबो माखासे दायो गोबां दावराव जालायगासिनो दङ जास्टिस मोननांगौनि थाखाय गोबां खौरां बिजोङाव नोंथांमोना दान्थे बिदिन्थे जालायनायखौथ' नुगासिनो दं जानांगौ कंग्रेसआनो जा रायजो दलानो
जा बायदिसिना दोलोफ्रानो हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ नाख्रेबगासिनो दं आरो दा बिनिखायनो बेफोरनि जाहोनावबो आं सानदों बे बाराव हले बिजेपिआ एसे दुरबलाव गोलैगोन बायदि आं मोनदों आरो दा बिनिखायनो नैबे हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा पावाराव थानो थाखाय ओरैबायदि साल बाहायगोन बायदिखौ आं मोनखादों आरो दा बिनिखायनो हाग्रामा महिलारियानो जा नैबे प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलानो जाया मानो बिथांमोना एसे साबधानै थालायबानो जाबाय बेखौ आं खावलायो आरो नङाबा हले ओरैबायदि फिदिं जाजोबगोन आरो बिनिफ्राय नै दाथ' डिपुटि स्पिकारनि सिटखौनो नैबे बिजेपिनि एमसिएलए बिजित गोरान नार्जारिनि होनायनि बाथ्राखौनो बुंबाय जेला दा एलायन्सआनो जाखासिगोन नैबे बिपिएफजों बिजेपिजों होननानै बुंबाबो गोरोन्थि जानाय नंला आरो बिपिएफ दोला नैबे बाथ्राखौ बुंदों आरो सेन्ट्रेलावबोथ' एनडिएनिनो सरकार बिनिफ्राय जोंनि आसामावबोथ' एनडिएनिनो सरकार दा बिनिखायनो जुदि जोंबो नैबे बिटिसिआवबो एनडिएआवनो थानानै सरकारखौ खालामोबा जोङो डेभेलपमेन्टनि फान्डफोरखौ मोजाङै मोननो हागोन एबा बिटिसिखौ जोङो आरोबाव मोजाङै डेभेलपमेन्ट खालामनो हागोन एबा जोङो मोजाङै फान्डफोरखौ मोननो हागोन बेबायदि आरो बिथांमोननि बुंनाय बायदिबा बाथ्राया दा बिनिखायनो बिनि थाखायबो बिथांमोना एलायन्स जानायनि खोथाखौबो सानदों खोमा अब्लाबो आं सानदोंमोन आरो जुदि बिपिएफआ नैबे आसामनि एसेम्बलि इलेक्सननि उनावसो जुदि एलायन्स जानायनि बाथ्राखौ सानोमोनबा जोबोद मोजांसिन जागौमोन बायदिखौ आं मोनो आरो दा नोंथांमोना मा सानो दानो एलायन्स जाखानायखौ नोंथांमोना साबजानाय मोनगोन ना मोनाखै बेखौ नोंथांमोना गासैबो राय होबानो जाबाय मानो होनोबा थांनाय नैबे इउपिपिएल दोलोआबोथ' एलायन्स जानानै बिटिसिआवनो इलेक्सनखौ गेलेदों नालाय एमएलएनि इलेक्सनखौ नाथायबा जेब्ला एमसिएलएनि इलेक्सन जादोंमोन बै 2020 मायथाइयावबो बिजेपिआ गोसो बादि सिटआवनो गेलेदोंमोन नाथायबा जेब्ला इलेक्सन जाबाय एमएलएनि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मा खालामखो इउपिपिएलजों लोगो जानानै सिटखौ राननानै गेलेबाय दा अब्ला मा खालामनाय जाखो बे मोजां जादोंसो बे जायाखैना मानि थाखाय सिटखौ राननांगौ जाखो एमएलएनियावलाय मानि थाखाय एमसिएलएनियाव रानासै एलायन्स जायासै मानि थाखाय एमएलएनियाव सिट राननानै गेलेखोमोन 2020आव दा बेबादि जादों आरो दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम माखासे बाथ्राखौ बुंहरबाय दा नोंथांमोना मा सानदों एबा मा सानखो नोंथांमोना साबजानाय मोनगोन ना मोनाखै बिपिएफ दोलोखौ नैबे बिजेपि दोलोजों एलायन्स जानो थांगासिनो दङ जाखाबाय होननानै बुंबाबो गोरोन्थि जानाय नंला आरो गावबागावनि रायखौ नोंथांमोना भिडिअनि कमेन्टआव कमेन्ट खालामनो जाबाय बायदिसिना खोथा आं बुंलांबाय दा बेखिनियावनो आं नोंथांमोननिसिम माबाफोर गोरोन्थि बाथ्रा बुंहरफ्लांबायबा नोंथांमोना बयबो निमाहा होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो शेयार खालामदो आरो बिनिफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ लाइक खालामनायजों लोगोसेनो चेनेलखौबो बयबो साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों।